ओरैनोथ' सोमोनांथाव आरो बुंनो थाङोब्ला एसे दुखुनांथाव होनना बुंजायो दिनैनि बे दिना। जोङो दा नैबे 2 नं नाहरबारि गामिनि सिमेन्ट दैमानि आफाङाव दंफैयो। बेखौ नुनानै जोङो जोबोद दुखु मोनदों। मानो होनना बुङोब्ला 1 नं नाहरबारि आरो ओजों 2 नं नाहरबारि आरो लोगोसे ओरै टेक्ट'फोर होनाय सिमेन्ट दै सेराव बर' गामि मोनसे दंमोन। बिथांमोना दिनै बे हाजोनि दैजों ब्लक दै हगारनायनि बे जाहोननि थाखाय बिथांमोना दिनै न'फ्रा लोमसावजादों आरो लोगोसे बे 1 नं नाहरबारि आरो 2 नं नाहरबारिनि जिथुनाखि आबाद फोथार जाय बोसोरफ्रामबो आबाद मावनानै न'खर खांनाय जिथुनाखि रायजो राजा बिथांमोना दिनै आबादथिलिनि जिथु खोथिया फोनाय आरो माखासे गोबां माने फुख्रि ना हगारनानै फाननानै जानाय फुख्रि दंमोन। दा बे फुख्रिफ्राबो दिनै बायजोबलांनानै नाफ्राबो दिनै गासिबो ओंखारलांजोब्बाय आरो लोगोसे खोथिया फबजोब्बाय। दा बिनि थाखाय माने जोबोद सोमोनांथाव। बिनि थाखायनो जों खावलायो मिडियानि गेजेरजों जाहाथे बेफोरखौ सरकारा थाबैनो एसे आबाद मावना जाफिननो हानाय सुबिदाखौ नैबे साननैसोआवनो जाहाथे खोथिया फोफिननो हानाय आरो बे फुख्रि हगारनाय जिथुनाखि ना बायनाय रां बेफोरखौ जाहाथे सरकारा एसे अनसुंथाइ होफिनोब्ला जाहाथे बे 1 नं नाहरबारि 2 नं नाहरबारि बे टेक्ट'पुर गामिनि रायजोफ्रा थाबैनो जाहाथे गावनि न'खरनि सहाय सुजुग बा थांनानै थानायनि सुबिदाखौ मोनो। आं दा बेनिखायनो मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि मिडियाजों खावलायनाय थायो जाहाथे सरकारा बेफोरखौ थाबनो नोजोर होनानै बे साननैसोआवनो रायजोफोरजों नुजाथिफैनानै जाहाथे इनकुवारि खालामफैयो आरो लोगोसे आफाङाव थानाय जोंनि बे काजिरङा होननाय बे गामिजोंनो लोगोसे बे सिमेन्ट दैया लोमसावलांनानै आरो लोगोसे बे 3 नं माजरबारि 4 नं माजरबारि बेबो माथावरि दोंसे खोनाय दंमोन। बे माथावरियाबो दिनै बायनानै 3 नं आरो 4 नं माजरबारि गामिखौबो लोमसावहैनाय जादों। दा बिथांमोनावबो जोबोद दासो माने माइ गायजेनाखैनोमोन, खोथिया फोनानै दासो गायहांदोंमोन। नाथाय दिनै माने गासिबो फबजोबनानै बिथांमोना दिनै माइ गायनो हायै जानानै थाबाय। दा बेफोरखौ थाबैनो सरकारा जाहाथे मिडियानि गेजेरजों फोरमायहरनाय जायोदि बेफोरखौ थाबैनो इनकुवारि खालामनानै सरकारनि जिथुनाखि कर्मचारि मण्डल आरो गावबुरा बिथांमोना जाहाथे थाबैनो नायदिंनानै आरो लोगोसे जोंनि माहारि आफादफ्राबो बिथांमोनजों हेफाजाब होनानै जाहाथे नारसिननानै बिथांमोनखौ रायजो जानायखौ जाहाथे मोजाङाव लाबोफिननो हायो। बिनि थाखाय आं खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। दासान्दि बेफोरबायदि सुबुं जिउ गोमानाय रावखौबो खोनायाखै। ओरैनो जानाया बारा सम जाखायाखै। 10 बाजि 12 बाजिनिफ्रायसो माने बिनि सिगांथ' जेबो गैयामोन। नाथाय 12 बाजियाव हरखाब फैनायनि जाहोनाव माने रावबो मोनस्लाबनो हायै जादों। नाथाय जों दा बिदि मानसिनि जिउ गोमानाय बा सुबुं गोमानाय दासिमबो जों मोनथ'वाखै। ओरैनोथ' बुंनो थाङोब्ला जेनिफ्रायबो खबर फैयाखै दा बेफोरबायदि। अब्लाबो जों एसे खबर लागासिनो दं। आफाद हिसाबै जों नायदिंगासिनो दङ। दा बेखौ जोङो खबर मोनोब्ला जाहाथे नोंथांमोननो जोङो थाबैनो मिडियानि गेजेरजों फोरमायहरनाय जागोन। गोजोन्थों। बेथ' खोब मोजां माने सोंथि। गोबां बोसोरनिफ्रायनो बे 1 नं नाहरबारि 2 नं नाहरबारिया सिमेन्ट दैजों गाग्लोबजानानै खुरजानानै दिनै माने सोरबा बायदिया जि समाव माने मोजाङै गथ'खौ फोरोंदोंमोन, गथ' गथायखौ गोजानाव माने रां रुफा खामायनानै फोरोंहरदोंमोन। नाथाय बै समनिफ्रायनो सिमेन्ट दैया गोबां नाख्रेबनायनि जाहोनाव दिनै एसे बे गामि दरनैया एसे माने नोरजिया बायदि जानानै थाबाय। आरो लोगोसे दा बै सिमेन्ट दालांनिफ्रायनो टटेल ब्रह्मपुत्रसिम जाहाथे ओरैबो सरकारा जाहाथे माथावरि होनानै दैमाखौ गथा खालायनानै मोजाङै स्पेयार होनानै जाहाथे गथा खालायनानै मोननैबो फारनैथिंबो रायजोफोरखौ जाहाथे स्थायि भाबै रायजो जाहोनो हायो। बिनि थाखाय जोङो आफाद हिसाबै बा बे जायगानि रायजो राजा खावलायगासिनो दङ। आरो जों दा बेखौनो जों खावलायबावो जे थाबैनो नैबे सरकारा नैबे गोदान सरकारा थाबैनो बे हाबाफारिखौ मावनांगौ होननानै जोङो आफादनि जानाय बा रायजो राजाजों खावलायनाय थायो।